बे समाव आं बुंदोंमोन माने जाया दायनिगिरि बिसोरखौ नागिर, बाजैखौ नांगौ, आदाखौ नांगौ, सानैखौ नागिर। खिन्थु न'खरनि सायाव बेबायदि खालामनो मोना होननानै जों सिगाङावनो बुंदोंमोन। कल कनफारेन्स खालामनानै आंखौ हेमन्त सारजों ओमफ्राय सार प्रमदजों रायलायहोदों। रायलायनाय समाव माने फंनैसोल' खोथा बुंदों बिसोरबो, नोंनि दादाया बबेयाव दङ। खावलायनो साननाया माने गुदिनिफ्रायनो बुंनांगोन। मानो होननानै बुङोब्ला बिसोरो अक्ट'बर मासावहाय NIA केस फैदोंमोन बाजैनि, ओमफ्राय बेखौ मिथिनायनि उननिफ्रायनो माने जोंनिफ्राय गोजान जानानै दङ। दिनैसिम जों लोगो मोनाखैखौनो बुंजायो। डिसेम्बराव ख्रिस्टमासनि समाव बिसोरो फैदोंमोन। गंसे स्कुल दङ नालाय गावसोर खुलिनायनि, बे स्कुलावहाय बियो फैदोंमोन। फैनाय समावहाय माने सरकारनि मानसिफोरा फैनानै खेबसे नङा खेबनै नङा खेबब्रैसिम लोगो हमफैदों। लोगो हमफैनानै बिसोरो माखासे खोथा रायलायदोंमोन, खिन्थु खोथाया मिलायैनि जाहोनाव आरो बिसोरो बेनिफ्राय जोंनिफ्राय माने गुबुन जायगायाव थांफिनदों आरो। दा बे थांफिननायनिफ्रायनो जों दिनैसिम जेबो खौरां मोनाखै आरो। ओमफ्राय कन्टेक्टबो गैया, बिसोरनियाव मबाइल गैया हिसाबै। दाने बिसोर थांखांनायनि उनाव आरोबाव सरकारनिफ्राय फैनानै माखासे मानसिफोरा माने जोंनियाव खबर लाफैबाय थादोंमोन। खबर लाफैनायलाय माने जोंहा जेबो बिसोरनिफ्राय खबर मोनै हिसाबैहाय जों बुंबाय जों मिथिया। बे समाव बिसोरो बुंदोंमोन माने अपारेशन जासिगोन, माबा मोनसे जानो हासिगौ, मानसिखौ थाब नांगौमोन होननानै बुंफैबाय थादोंमोन। दा बुंफैनायलाय माने जोंबो सेस्था खालामदोंमोन मानसिफोरखौहायो, जेनेबा खबर लाबायदोंमोन गुबुनफोरनियावहाय, ओमफ्राय जेबो खौरां मोनैखाय जों दासिम दङ आरो। ओमफ्राय बे समाव बिसोरो बुंदोंमोन जेनेबा फैनानै बुंफैनायाव अपारेशन जासिगोन, जों थैनायखौ लुबैयाखै, नोंसोर न'खरनि मानसियाबो थैनायखौ लुबैयो नामा, जोंनियाव सोंदोंमोन आरो। ओमफ्राय जों होनदों जोंबो सेस्था खालामगासिनो दङ मानसिफोरखौ, जेनेबा बबेयाव लोगो मोनगोन जोंबो खबर लादों। ओमफ्राय बे समाव बुंदोंमोन नालाय बिसोरो माने